थ' गाइस नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामना लाग्रोबाय बिनि उनाव भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार गासिखौबो थाब गावस्लायना हरबानो जाबाय आरो नैबे गथ'आ आंजोंहाय दंफायो आरोना बे गथ'आनो आंनि माबा आरोना फेभरेट ना सफ्रिम जों सानैजों बानायबाय थायो ना भिडिअखौ जों सानफ्रामबो फैबाय थागोन होनदो फैबाय थागोनथ' ओमफ्राय बिनाफोरनिया ओंखाम गैयै जाबा हेल' गाइस होनदो हेल' गाइस ओमफ्राय सोरखौ नायहाबो नों आयु थ' जोंना मुफ्रिमा मोसासिगोन आरोना नायदो माबायदि मोसायो मुफ्रिमनि मोसानायखौ नायनानै लादो गाइस मोन Oh, no, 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 no. दा नोंथाङा मोसानानै माबायदि मोनखो नों माबायदि मोनखो मोसाखांनानै माबायदि मोनखो नों मोसाखांनानै मोजां माबायदि मोनदों मोजां ना ओमफ्राय मा गान मोनलाय नों मोसानाय गाना नों मोसानाय गाननि नामा मा नाम मोनलाय नों मा गानखौ मोसायामोनलाय थख्ला गान देन्जार मोसाखायो नोंना ओमफ्राय जोंनि चेनेलखौ मारै मोनलाय जोंनि चेनेलखौ मारै होनोमोनलाय जों चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्ला जाय ओमफ्राय लाइक किल' अननानै भिडिअआव दं सुसिलाव लोथोमोननियाव ओमफ्राय जों बहाय दंमोनलाय जों बिनामादियाव दंमोन मैया दाख्लैहाय ओमफ्राय दिनै अफाय दङ नैबे सुसिलाव दङ जोङो ओमफ्राय नोंनि नामा मा नाममोनलाय आंनि नामा मुफ्रिम ओमफ्राय बिमानि नामालाय बिमानि नामा थुबिनि नामा ओमफ्राय नोंसिना न'आव साबेसे दंमोनलाय जोंनि न'आव साबा सोर बोराय बुरि मामि बाबा आं साबा बोराय बुरि नों ओमफ्राय मामि बाबा साबा साबाथ' नोंसिना न'आव अफायमोनलाय जोंनि न'आ नैबे आइनाना बबे आइनाया नैबे आइनाना दा नों सोरनि न'आव दङ ओमफ्राय नोंसिनि न'आव दङ जोङो दायो जोंनि न'आव दङ ना नों अफाय थाङामोन दहाय माथो दिनै सानसे नुवाखै आं नोंखौ आं हाथाय दुर्गाव गिदिरावसो थांदों अबेजों ओमफ्य नों हाथायाव मा जाना फैखो हाथाया गासिखौबो जाजोब्रा दे ब्रा नाम खोन्थादो मा नाम खाजाखौ जाया नों बे ककेस ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय दाउ फेन्दा ओमफ्राय ओरैबा सावराय ओमफ्राय आलु ब्रेड ना स्लाइस ब्रेड होनलाय जानो लुगैबावबाय आं न'आव लायनि र' न'आव लायला ओरै रायज्लायग्रोनांगौना एसे Oh, no, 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 no. Sampai. Musyawarah di.
ओरैनो हाबनासो मोसानांगौ दे ham thulur bulur suanane sanu hapai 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 ham thulur bulur suanane sanu hapai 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 ओमफ्राय kulu tum Nanti yang pulang nasi orang le, masih dulu bertiak, kita semua mulai bertiak, tapi pusparas siapa ini le, pusparas sabar jangan le.